जोंथ' बुंबाय थादों जे बे जे डेलिमिटेसननि ड्राफ्ट खालामनाय बिथांमोनहा वेलकाम खालामदों। बिटिसि सेक्रेटारि दरखं मोखाङाव थांनानै एटम गावदों, अमा बेदर जालायदों, दाउ बेदर जादों, बायदिसिना जादों लोंदों। दा बेवहाय जों बिथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना जुदि सिखारखौनो लाबायबा जों जे लुबैनायखौ बिथांमोना मावना होजोब्बाय होनदोंब्ला दिनै नोंथांमोना आरो माने दिनै आन्दलन खालामनाय बिथांमोनखौ नुफिनबाय जोङो। होमबा दिनै बिथांमोना मा सानदों? उरखाव गोरावा दाख्लै बुंबाय जे एबसुनि आन्दलनखा बा जायखिजाया आन्दलन खालामानो जा जेबो मिनिं गैया, गासिबो नाटकजोब। होमबा दिनैहाय हाग्रामा महिलारि सारा दिनै बिथांमोननि अमा जानाय माबा जानाय बिथांमोननि ड्राफ्ट डेलिमिटेसन ड्राफ्टखौ मानिनानै लानाय बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनायखौ जुदि बिथांमोना हाग्रामा महिलारि सारनि मुसुखा सावनो हायोब्ला इउजि ब्रह्मनिखौ मानो सावनो हाया? बिथांमोनाथ' नाटक होनदों। इउजि ब्रह्मआथ' नाटकसो होनगासिनो दं। बा साहित्य सभानि आन्दलन, एबसुनि आन्दलन बा नाटक जाजोब्बाय नामा? मैया नुदों जों क'क्राझार जिल्ला एबसुआबो बावखुंग्रि समस्तिखौ एसटि खालामनांगौ, अदालगुरि समस्ति खालामनांगौ बिटिसिनि सिङावनो दिनै बिथांमोना आन्दलन खालामदों। होमबा एबसुआ साहस दंना गैया दिनै इउजि ब्रह्मनि मुसुखा सावनो? दा बेखौ प्रश्न खालामगोन आं। दिनै हाग्रामा महिलारिया दा मा दाय मावदों? हाग्रामा महिलारिया बिटिसि ओनसोलाव दिनैहाय उन्नयननि थाखाय बिटिसिनि पलिटिक्स, फिउचार पलिटिक्सनि थाखाय जे जाहाथे जोंनि बिटिसिआव मोननै जोङो समस्ति मोननो हायो, क'क्राझार आरो अदालगुरि, बे बिटिसिनि थाखायसो। बेथ' खुनु पलिटिकेल इन्टारेस्ट गैया बेवहाय। बे गोबां खोथा हाबनानै दङ। गोबां खोथाखौ बुजिनांगोन बिथांमोनहा। दिनै बिथांमोनहा उल्था लरेन्स इस्लारिया बुंदों, प्रमद बर'आ बुंदों, उरखाव गोरा बुंदों जे अदालगुरि समस्ति जायाखिसै थेवबो दरं समस्ति जाबाय। दरं समस्तियाव जोंनि बांसिन समस्तियानो जोंनि बा 6टा बा मोनबा समस्तियानो जोंनि बिटिसिनिफ्राय दिनै हाबसनहैबाय। गतिके बेवहाय देरहानायनि जे भुमिका बे बिटिसिनि सायाव सोनारसिगोन, जोंनि सायावसो सोनारसिगोन होननानै बिथांमोना गोग्गायैसो बुंनानै लादों। देट मिन्स मा बुजिदों बिथांमोनहा? अदालगुरि समस्तिखौ मोनाबाबो जायो, बिटिसिनि सिङाव मोननै लकसभा समस्ति मोनाबाबो जायो, बेखौसो फोरमान खालामदों, नङा होमबा? दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय राकेश ब्रह्मआ हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि बाथ्राजों सोंखारिबाय थादों जे भाषाफ्रा सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि खुगानिफ्राय ओंखारथावा बेबादि भाषाखौ बुङो। सासे लावखारफोर रायलायग्रा भाषाखौ क'क्राझार टाउनाव थानाय बेंगलिफोरानो जा, बर'फ्रानो जा, गुबुन जाथिफोरनिफ्राय दिनैहाय 300निबो बांसिन बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों। बिसोरो बिजेपिआव खामानि मावदोंमोन, इउपिपिएलआव खामानि मावदोंमोन आरो गोबाङानो मोनसे समाव भुल बुजिनानै बिपिएफ नागारनानै थांनाय माखासे लाइमोनफ्रा दिनैहाय जोंनि बिपिएफआव जयेन जाफैफिनदों। जों बिथांमोनखौ गोसो दुंब्रुदै बरायनानै लाफिनदों जे बिपिएफनि आदर्श आरो नितिखौ दिनै मोजां मोनदों। खारन जे इउपिपिएलनि सरकार बे 3 बोसोराव बिथांमोना लाइमोनफोरनो जेबो मोनसे खामानिनि सुबिदा होनो हायाखै। खालि बिथांमोना खुगायाव गोदै राव बुङो, खामानियाव गैया। जों गोबां नुबोबाय। बिथांमोना साख्रि बाख्रि होगोन होनो, मालाबा होगोन होनो, थांनाय बोसोराव बुंबाय थादोंमोन माने जुलाइ मासाव एडभार्टाइज होगोन, जुलाइ मास बारखांबा होनो फुजा बायनानै एडभार्टाइज होगोन, फुजा बायखांबा होनो बिथांमोनहा जानुवारि मासाव एडभार्टाइज होगोन। दा बिदि होनैनो नै दा जुलाइ मास मोनफैफिनबाय, बोसोरसे जाबाय, दाबो साख्रिनि मोनसेबो एडभार्टाइजमेन्ट गैया। दा बेयावनो बुजिनो हायो बिथांमोना जेबो खामानि मावनो हाया। ओंखायनो दिनै लाइमोनफ्रा जायफोर बिजेपिआव खामानि मावदोंमोन बा इउपिपिएलआव खामानि मावदोंमोन, दिनै बिथांमोनजों जेबो जानाय नंला। भबिष्यतखौ अन्धकार नुहुरनानै, खोमसि नुहुरनानै दिनै गावनि केरियारखौ दाफुंनो थाखाय दिनै बिपिएफआव जयेन जाफैदों। दिनै बेनो रायजो राजाफ्रा बिपिएफनि फारसे दिनै आग्रह जाफिनदों। हाग्रामा महिलारि नङाबा जोंनि बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय जे गासिबो सुबुंफोरनि अभाब अभिजगफ्रा सुफुंजानाय नंला, लाइमोनफोरनि भबिष्यतआ मोजां जानाय नंला। बेखौ बयबो जिसुनि खसरा जेरै फोसावदों, बिथांमोना रंजादों, जौ लोंदों, अमा बेदर जादों, अफिस जादों, जों मिथिजोबगौ। दा बेफोरखौ बुङोब्ला बिथांमोना दुखु मोनगोन। बेफोरखौ मा बुंलायनो? बेफोर लावखारफोर रायलायग्रा भाषाखौ दिनै सासे रिप्रेजेन्टेटिभ, पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभआ बुङोब्ला बे जोंनि जे मानब जे समाज बे बिसिबां गाहाय थाखोआव थांगासिनो दङ। जायफोरखौ जोङो लुबैयो मोजां सयबतानि मानसि जानांगौ, पाब्लिकखौ दैदेननो हानाय जानांगौ, यां जेनेरेसनफोरखौ मोजां लामा दिन्थिनो हानाय जानांगौ, मानब समाज जों दानो थाखाय, मानब सम्पद दानो थाखाय जों एनकारेज खालामनांगौ। खिन्थु बेबादि सासे
मानसिनिफ्राय जुदि बेबादि माबा जौ फाग्लानि खोथा माबा खानाय गुजोब्बाय होनो माबा खोमाबो खोनाला होनो दारियाबो गुजोब्बाय होनो दा बेफोरबादि भाषाफ्रा खुनु डिप्ल'मेसि गैयै खुनु सभ्यता गैयै भाषाखौ जाहाथे बिथाङा बुङा बेखौ खावलायहरगोन खोथा गैया बिथांमोनानो द्राफ्टखौ बानायखादों जिहेतु गावसोर लुबैनाय बादि जादों होनदों उरखाव गोराया गावनि गामि बाथाबारिखौ अलरेडि बावखुंग्रियाव सोनानै लाबाय डेट मिन्स बेहा पलिटिकेल केरियारा बाक्सायाव गैखाया बे दाख्लैनि बे मोनसे दौआव थांफ्लांबाय दा गतिके गावनि समस्तिखौ माने बिथाङा आगोलाव 29 जे क'क्राझार वेस्टआव गेलेबाय थायोमोन एबाराव बावखुंग्रियाव गेलेनो थाखाय बिथाङा थैयारि जानानै फैबाय ओंखायनो बिराद मस्ट वेलकाम खालामबाय थादों बे बुंनांगौ जेबो खोथा गैया गावसोरनो बानायखानाय गावसोरनो एडभाइस खालामदों ओरै दानो समस्तिखौ ओरै खालाम गावसोरनो खालामजोबनाय बे दा दिनैहाय बिथांमोना मानो आन्दलन खालामफ्लादों अदालगुरि समस्ति जुदि एमपि मोना रावबो मोस्रोम मासेबो इउपिपिएलआव थानाय नङा गतिके दा नाटकखौ खालामफ्लादों बिपिएफआ खालामनायखौ नुनानै बिपिएफजों ओंखारफाजोबनाय रायजोफ्रा लोब लोब बिपिएफजों ओंखारनायखौ नुनानै ओइ फैबाय थानाय 2025नि बिटिसि इलेक्सनाव 10 जन एमसिएलएआव सासेबो देरहानाय नङा बेखौ नुनानै दा बिथांमोना नाटक खालामफ्लादों दा सिटिजेन एसेम्बलि बानायबाय थादों गबिन्द बसुमतारी मानाव गेदेर बिथाङा मैया बुंदों गावहाबो गोजोननाय गैयानो राजु नार्जारी बिथाङा बुंथिंबाय थादों बिराद दुगा दुगा बाथ्रा बुंबाय थादों बेफोर गासिबो ड्राफ्ट खालामनायाव इउजि ब्रह्ममोन दंफाजोबो इउपिपिएलनि माखासे बसा नेताफोर दंजोबो दा बेखौ बुंनांगौ जेबो गैया बिथांमोनखौ जों मिथिखानाय